बिजेपियानो जा बिपिएफआनो जा इभेन आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै बिजेपिजों बिपिएफजों जा एलायन्सनि बाथ्रा सिङाव थांगासिनो दङ थांनाय 5 इयार्सआवबो बिजेपिजों बिपिएफजों एलायन्समोन जेबो मावनो हायाखै एबार बिजेपिजों बिपिएफजों एलायन्स खालामनाय सरकार दानो नागिरोब्लाबो बिसोरो जेबो जे मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय नंखायनो बिपिएफ आरो बिजेपिखौ जोगारखाबाय हाग्रामाया जोंनि मानसिफोर जाय 35 लाख मानसिया बेवहाय रायजो जानानै दङ बिसोरनो हानि फोरमान बिलाइ होनो नागारै गावनि बिहावनि नामाव 3000 बिगा साहा बागान बानायनानै होदों देरहासारा सासे इएम हिसाबै 13टा साहा बागान बानायनो हादों जों जुदि बेखौ गड़ हिसाबै नायोब्लाबो 8000निफ्राय 9000 बिगा बियो साहा बागान बानायदों थारैनो सोंनो नागिरदों दे थामजौ जाबायना आं मोनसेल' रिफारेन्स होनो नागिरदों जे आं जेरावहाय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ मानबेसि बिथांनि बिथोन बायदि मावनो खाबुखौ मोनदों गतिके थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफआ गासै 1623 न'खरनोल' हानि पाट्टाखौ होनो हादोंमोन जोंनि दिनाव 50,000निख्रुइबो बांसिन हानि पाट्टा जों होबाय आरो 3,66,000निख्रुइबो बांसिन गासै हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय बेनो मोननै रिफारेन्स बिपिएफनि समाव हाग्रामानि समाव 17 बोसोराव जोंनि रेभिनिउआ 21, 20 मालाबा 19, 18 फ्रावल' थाङोमोन किन्तु जोंनि मानबेसि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बोसोराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 67 कोटिनिख्रुइबो बांसिन जोङो बोसोराव रेभिनिउ लाबोनो हादों गुबुन फारसे जोङो हाग्रा बिफानखौ हाग्रा ओनसोलखौ जोङो टटेलि हमथानो हादों मानो होनोब्ला मोनसे खोन्थाखौ नाय जे जोंनि दिनाव जोङो मोननै नेशनेल पार्क दानो हाबाय बा बानायनो हाबाय जायनि गेजेरजों जोंनि हाग्रा ओनसोला संरैखा जानानै फैबाय बेनि अनगायैबो दुखुनांथाव बाथ्राया जादों हाग्रामाया जोंनि मानसिफोर जाय 35 लाख मानसिया बेवहाय रायजो जानानै दङ बिसोरनो हानि फोरमान बिलाइ होनो नागारै गावनि बिहावनि नामाव 3000 बिगा साहा बागान बानायनानै होदों देरहासारा सासे इएम हिसाबै 13टा साहा बागान बानायनो हादों जों जुदि बेखौ गड़ हिसाबै नायोब्लाबो 8000निफ्राय 9000 बिगा बियो साहा बागान बानायदों बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो जोंनि गेजेराव जा फारागथि 4.5 बोसोर आरो 17 बोसोरनि फारागथिया गोबां अख्रां आरो हाजों जेसेबां गोजान फारागथि दङ बेफोरबायदिनो बिपिएफनि मावनाय आरो जोंनि मावनायनि गेजेराव फारागथि दङ मानोना जोंनि डेभेलपमेन्टखौ दसे दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया लैहोर नुजाबाय बिजेपिया जे ट्राइबेल डेभेलपमेन्टनि माखासे जेंनाफोरखौ जोंनि एसटि बिजेपियानो जा बिपिएफआनो जा इभेन आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै बिजेपिजों बिपिएफजों जा एलायन्सनि बाथ्रा सिङाव थांगासिनो दङ थांनाय 5 इयार्सआवबो बिजेपिजों बिपिएफजों एलायन्समोन जेबो मावनो हायाखै एबार बिजेपिजों बिपिएफजों एलायन्स खालामनाय सरकार दानो नागिरोब्लाबो बिसोरो जेबो जे मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय नंखायनो बिपिएफ आरो बिजेपिखौ जोगारखाबाय